फारसे बुंनो फोरमायदों आङो कमार्शियेल अमाखौ 2020 निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन बेनिफ्राय फार्स्टआव आङो अमा माब्रैजोंनो स्टार्ट खालामदोंमोन बेनि उनाव अमा माब्रैजों माने बिमा खालामबाय आरो अमा माथामखौ ओमफ्राय मासेखौ बुन्दा दोनबाय आरो बेजोंनो एरै 2022 आव जेला पिग मिशन लन्च जादोंमोन अब्ला आङो भेटेनारियाव मोनसे फर्म फिला बानायबाय बेहाय आंखौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डिबिअ तुफान सार आंनिनो डिप्टी जायो बेनि हेल्पआव आङो पिग मिशनाव सेलेक्ट जाबाय आरो बेनिफ्राय आङो बिटिआर सरकार प्रमद सारनिफ्राय आङो 4 लाख केस मोनदों बेनिफ्राय अमा माब्रै ओमफ्राय दानानि थाखाय 50,000 मोनदों आरो आङो बेनिफ्रायनो स्टार्ट जाय दासिमाव आंनाव गासै अमा बिमाया 20टा दङ ओमफ्राय आङो 2024 आव गासै अमा फिसाखौ 50टायानो फानदों ओमफ्राय दाख्लैसो जानुवारिनिफ्राय बिदिनो माने 5 टाइम्स जुदि अमाखौ जुदि सार्भिस खालामोबा बेनिफ्राय माने अमा बिमाखौ दोननो नाङा आरो माने अमा रेजेक्ट जायो आरो बेखौ आं फानदों खासि फानदों माने गासै अमा गिदिरखौ आङो 10टासो फानदों ओमफ्राय दाख्लैसो बिदिनो सप्ता खनसे जाबाय अमा फिसाखौ आं 20टा हरदों गासै 1 लाखनि आरो सानब्रै सानबासोल' जादों आरो सोरबाफोर कमार्शियेल अमा फिसिग्राफोर दं नामा गैया नामा दङ ना मा अमाखौ लायो हेमसियार मोजाङानो लकेल अमा हेमसियारबो लकेल अमाबो ओमफ्राय बहा लाबसिन हेमसियाराव ना लकेल अमायाव एक्चुअली माने माबानिफ्राय लकेलनिफ्राय माने कमार्शियेल अमाखौ फिसिनो हायोबा मोजां आरो माने लकेल अमाया माने 8 मास बा 3 माससो जों अमा फिसा फानोना ओमफ्राय माबाखौ कमार्शियेल अमाखौ माने 1.5 मासावनो फानो नंगौना नङा लकेल अमाया फिसाया बेसेबां लकेल अमाया जेनेबा दामा 5,000 मोनो हेलो बाजाराव बाजाराव बुन्दाखौ 5,000 मोनो बुन्दिखौ 4,000 3,500 बिदि मोनो आरो जोंनियावथ' सिनेमानो मोनो बुन्दा बुन्दिनि खोथा गैया आरो ओमफ्राय माने नोंसोर माने कमार्शियेल अमाखौ फिसियो नामा माने गिनाया गिया माने लाफिननाय जागोन ना एबारसो स्टार्ट खालामदों नालाय माने फार्स्ट टाइम नालाय एसे माबा एक्सपिरियेन्सबो गैया नालाय ओंखायनो लकेलखौनो लाग्रोनायसै होननानै लाग्रोनाय जादों आं खोन्थादे माने स्टार्टिंआवथ' नों हाखु दाखु जेनेबा वाल होनो हायाना माने गाहायनि फ्ल'रखौ नोंसोरथ' सेंग्रा ना गाहायनि फ्ल'रखौ नों आंहानो सिनि बस्थानै लाबोनानै गाहायनि फ्ल'रखौल' जेनेबा प्लास्टार खालामदो ओमफ्राय सोरगिदिंखौ जेनेबा बेरा दुमनानैनो फिसिनो हायो आरो माने एक्चुअलि साफा जेनेबा साखोन सिखोन जुदि फिसियोबा अमाया थाब ग्रथ जायो ओमफ्राय 6 मान्थावनो जोंनिया कमार्शियेल अमाया 100 केजि पार जायो ओंखायनो कमार्शियेल अमाखौनो फिसियो आरो हायोबा जेनेबा माने माथामखौनो स्टार्ट खालामनो हायो हाखु दाखु खालामलायनाङा आरो दाथ' सारा बुंदों दा जोंबो जेनेबा कपारेटिभ ससाइटियाव जोंबो माने मोनसे ससाइटि बानायदों सारनि अननायावनो माने जोंनि ग्रुपआनो KCC लन मोनदों आरो 38 सारनि अननायाव ओमफ्राय दा सारा अनसे अननानै आं नै दा आरो NLM नि बुंबाय आरो PNGP बेखौ माने होनो थांखि लादों दा सारनि थ्रुयैनो माने नोंसोरबो जुदि बे KCC खौ मोनोबा माने अमा बेफोरबायदिखौ लानो हागोन आरो सिगां मेन्टेना माने बाय'सिकिउरिटिखौ जेनेबा एसे माबा खालाम आरो माने अमा जुदि कमार्शियेल फिसियोबा जेनेबा बायह्रानिफ्राय थांनानै जेनेबा सिङाव हाबलानो नाङा माने साखोन सिखोन खालामनानै दोन आरो जेनेबा एसे साखोन सिखोन जेनेबा सुस्रां सुस्रिं खालामोबा माने अमाया थाब साबसिन देरो आरो सोरबा माबा सोंबावनो नामा मुलिनि फारसे सोंला राव अमाखौ लाखाया दा औ दे सोंलाय फिक्सिंखौ मा होयोबा मा होयोबा मोजां जायो बेनि थाखाय जोङो
गभर्नमेन्टनिफ्रायथ' माबाल'सो होयो जोंना हिन्दी सेन्टिबार बिदि होयो आरो नों जुदि निजा जुदि फिसियोबा जेनेबा जों कमार्सियेलाव दा माबा खालामो जेनेबा अमाया फिसा जाबाय सानब्रै बा सप्ता खनसे थानानै जों आइरन होयो आइरननि मुङा माने पेरिटास बेनिफ्राय आइरननि उनाव अखानायै कमप्लेक्स भिटामिन कमप्लेक्स होनाय मोनसे होयो आरो मानो होनबा माने प्लास्टार नालाय माने बिसोरो हा गानो मोना ओंखायनो आइरन मोनजाया नालाय आइरन फुनांगौ आरो माने बेखौ होयो ओमफ्राय अखानायै कमप्लेक्स ओमफ्राय बेनिफ्राय 14 daysनि उनाव आबार रिपिट माने बेखौ आइरन फुदो